खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 7 फेब्रुवारि 2024 शुक्रबार खालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायनो लादों मेष राशि गिबि हांखो अ ल दिनैनि साना जोबोर मोजां बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोननो हागौ आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। गोसोनि साननायफ्रा दिनै मोगथाङाव जाफुंनोबो हागौ। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। सोरबा लोगोनिफ्राय थोजासे हेफाजाब मोननानै गोसोआ दिनै जोबोर गोजोनगोन। रांखावरियाव मोजां होनजायो। बेफार फालांगियावबो जोबोर मोजां मोननो गोनांखौ दिनै मोननोबो हागौ। सोरबा लोगोनिफ्राय थोजासे हेफाजाब मोननानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन। न'खराव अननानै फैगोन। बिदा फंबायनिफ्राय हेफाजाबखौ मोननो हागोन। गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनोबो रोंगोन। समाजाव मान मोननो हागोन। लाइमोनफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै फोरमायलायनोबो हागोन। धोरोमारि बिथिङाव गोसो दुंखांनो हागौ। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। वृष राशि गिबि हांखो इ उ ब दिनैनि साना जोबोर मोजां। गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै गुबुननो फोरमायनोबो हागोन। गोसोआव गोबां गोजोननाय फैनो हागौ। गोसोनि बोलोआ बांगोन। सोरबा लोगोजों बाख्नाय जानोबो हागौ। सिगांनि बबेबा आद्रा खामानिखौ दिनै मावफुंनो हागोन। गियानाबो बांनो हागौ। समाजाव मान मोननो हागोन। दिनै रांखावरियाव मोजां होनजायो। बेफार फालांगियावबो मोजां आयाबो बांनो हागौ। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाब मोननोबो हागौ। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। लाइमोनफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै फोरमायलायनोबो हागोन। मिथुन राशि गिबि हांखो क स दिनैनि साना जोबोर मोजां। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। मोनफ्रोमबो खामानिखौनो दिनै गोरलैयैनो मावफुंलांनो हागोन। गोसोनि साननायफोरा दिनै मोगथाङाव जाफुंनोबो हागौ। गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन। लाइमोनफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै फोरमायलायनो हानानै गोसोआव जोबोर गोजोननाय मोनगोन। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। रांखावरियाव मोजां होनजायो। बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। गोसोनि बोलोआ बांनो हागौ। मावनो लानाय खामानिफ्राबो गोरलैयैनो मावफुंजागोन। सोरबा लोगोनिफ्राय थोजासे हेफाजाब मोननो हागौ। सोरजोंबा बाख्नाय जानो हागौ। लाइमोनफोरा दिनै गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायनो हानानै गोसोआव जोबोर खुसि जागोन आरो सोरजोंबा बाख्नाय जानोबो हागौ। कर्कट राशि गिबि हांखो द ह दिनैनि साना जोबोर मोजां। मोनफ्रोमबो खामानिखौनो दिनै गोरलैयैनो मावफुंलांनो हागोन। सोरबा लोगोजों बाख्नाय जानोबो हागौ। गोसोनि साननायफोरा दिनै मोगथाङाव जाफुंगोन। गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन। मावनो लानाय खामानिया दिनै गोरलैयैनो मावफुंजानो हागौ। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। गुबुननि हेफाजाब मोननो हागौ। बिदा फंबायनिफ्राय थोजासे हेफाजाब मोननो हागोन। बिमा बिफानि अननाय बोरखौ दिनै मोननो हागौ। बिसि फिसायनि गेजेराव मोजां सोमोन्दो थागोन। गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन आरो पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। सेंग्रा सिख्लाफ्रा दिनै गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै फोरमायलायनोबो हागोन। सिंह राशि गिबि हांखो म ट दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन। मावनो लानाय खामानिफ्रा गोरलैयैनो मावफुंजानोबो हागौ। सोरबा लोगोनिफ्राय थोजासे हेफाजाब मोननो हागौ। गोदान थांखि लानो रोंगोन। सेंग्रा सिख्लाफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। रांखावरियाव दिनै जोबोर मोजां होनजायो। बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन आरो आयाबो बांनो हागौ। गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै गुबुननो फोरमायनो हागोन। न'खराव अननानै फैगोन। समाजाव मान मोननो हागोन। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। गुबुननि थाखाय गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन। समाजाव बयजोंबो मान होजागोन। गोबां मुंदांखा सुबुंजों बहाबा दिनै लोगो मोनज्लायनोबो हागौ आरो पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। कन्या राशि गिबि हांखो प थ दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजोंनो बाबेलांनो हागौ। गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय
फैगोन अब्लाबो नाथाय नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ मोनफ्रोमबो बिथिङावनो दिनै सांग्रां जानांगोन रांखावरियाव बारा मोजां नङा आयनिख्रुइ खरसाया दिनै बांसिन जानोबो हागौ बेफार फालांगियावबो बारा मोजां नङा होनजायो देहाया दिनै मोजाङै थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन गोबां जेंना जेंगोनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ सुथुरनि गाज्रि नोजोरबो थानांगौ बहाबा हान्थियोब्ला दिनै लामा सामायाव सांग्रां जानांगोन गावनि गोसोनि साननायखौ लाइमोनफ्रा फोरमायलायनोबो हागोन फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन तुला राशि गिबि हांखो र ट दिनैनि साना जोबोर मोजां गावनि गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनोबो हागोन गोबां मोजां मोजां खाबुबो दिनै मोननो हागौ गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन गियाननि आंखाल जानाय नङा मावनो हानाय खामानिफ्रा दिनै गोरलैयैनो मावफुंजानोबो हागौ देहाया दिनै मोजाङैनो थागोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां होनजायो मोननो गोनांखौबो दिनै मोननो हागौ नखराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन समाजाव मान मोनगोन गुबुननि गोसोखौ दिनै गोरलैयैनो बोनोबो हागोन रांखावरियाव दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननोबो हागोन लोगोफोरनिफ्राय थोजासे हेफाजाब मोननानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन गोदान थांखि लानो रोंगोन सेंग्रा सिख्लाफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन धोरोमारि बिथिङावबो दिनै गोसो दुंखांनो हागौ सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन वृश्चिक राशि गिबि हांखो न स दिनैनि साना जोबोर मोजां पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन समाजाव गोबां मान मोनगोन गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनोबो हागोन सोरबा गोजाम लोगोजों दिनै बहाबा लोगो मोनज्लायनोबो हागौ गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन मावनो हानाय खामानिफ्रा थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंजानोबो हागौ गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ गोसोनि साननायफ्रा दिनै मोगथाङाव जाफुंगोन गोसोनि बोलोआबो बांगोन नखराव बिदा फंबायनिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनोबो हागोन देहायाबो दिनै मोजाङैनो थागोन मोनफ्रोमबो खामानिखौनो दिनै मोजाङैनो मावफुंलांनो हागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन लाइमोनफ्रा जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै फोरमायलायनोबो हागोन धनु राशि गिबि हांखो ध फ भ दिनैनि साना बारा मोजां नङा गोसोआव गोनो गोथो साननाय फैगोन गावनि गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनो गोब्राब जानोबो हागौ नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन मावनो हानाय खामानिफ्रा माबा नङा मोनसे गोरोन्थिबो जालांनो हागौ गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनानैबो हागौ रांखावरियाव मोजां अब्लाबो नाथाय खरसाया बांनोबो हागौ बेफार फालांगियाव मोजां होनजायो समाजाव मानहानि जानांनोबो हागौ बहाबा हान्थियोब्ला दिनै लामा सामायाव सांग्रां जानांगोन देहाया दिनै मोजाङैनो थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन नखराव बिदा फंबायनि गेजेराव एना एनिबो फैनो हागौ गोसोनि साननायफ्रा गोरोबलायाबो जानो हागौ लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर आला खाला जागोन गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै फोरमायलायनो गोब्राब जानोबो हागौ मकर राशि गिबि हांखो ख ज दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजोंनो बाबेनलांनो हागौ गावनि गोसोनि साननायखौ दिनै गुबुननो फोरमायनो गोब्राब जागोन माबा नङा मोनसे जेंनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ रांखावरियाव बारा मोजां नङा नाङा फाङा खरसाया दिनै बांनोबो हागौ बेफार फालांगियावबो दिनै बारा मोजां नङा होनजायो मोननो गोनांखौबो दिनै मोननो गोब्राब जानोबो हागौ गोबां जेंना जेंगोनाजों मोगा मोगि जानांनो हागौ गोसोनि साननायफ्रा दिनै देबारनांगोन मोनफ्रोमबो खामानियावनो दिनै सांग्रां जानांगोन गोदान खामानियाव आखाइ होजेननो हानाय नङा नखराव बिदा फंबायनिफ्राय हेफाजाबखौ मोननो हागौ सेंग्रा सिख्लाफ्रा दिनै गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनो हागोन अब्लाबो नाथाय नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ कुम्भ राशि गिबि हांखो ग स दिनैनि साना मोजां आरो गाज्रि गेजेरजोंनो बाबेनलांनो हागौ गावनि गोसोनि साननायखौ दिनै गुबुननो फोरमायनो गोब्राब जागोन गोसोआव जोबोर उसुखुथु साननायबो फैगोन मावनो हानाय खामानिफ्रा मावफुंजायोब्लाबो माबा नङा मोनसे गोरोन्थिबो जालांनो हागौ गुबुननिफ्राय हेफाजाब मोननो गोब्राब जानोबो हागौ समाजाव मान मोनगोन अब्लाबो नाथाय नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ गोबां मुंदांखा सुबुंजों दिनै बहाबा लोगो मोनज्लायनोबो हागौ रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां होनजायो गोबां रोखोमनि देहायारि जेंनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ जानाय लोंनायाव दिनै सांग्रां जानांगोन बिमा बिफानि अननाय आबोरखौ मोननो हागोन
अब्लाबो नाथाय नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ। मीन राशि गिबि हांखो ड स। दिनैनि साना जोबोर मोजां। गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै गुबुननो फोरमायनोबो हागोन। मावनो हानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन। बहाबा हान्थियोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। गोबां मोजां खाबु दिनै मोननोबो हागौ। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। रांखावरियाव मोजां। बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननोबो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। सोरजोंबा बाख्नाय जानो हागौ। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन। फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। धोरोमारि बिथिङावबो गोसो दुंखांनो हागौ। सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। दिनैनि राशि फरायनाया एसेनोसै। जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो, लोगोसे लाइक खालामो आरो शेयार खालामो। एसेनोसै, गोजोन्थों।